Hello लोगोफोर, hello my बंधुफोर, hello my दोस्त, welcome my funny channel, Phaylaw Basumatary. Good morning लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव। आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों मसलपुरनि दाव गाबखनाय देंखोगिरि जुथिका ब्रह्म। दा बिथाङा बहा दं आं नागिरगोन। बे समाव दासिमबो जुदि मसलपुर हालामनि सेंग्रा सिख्लाफोरा आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे शेयार खालामना होदो। बिदिब्लासो आङो भिडिअ खालामनो गोहो मोनगोन। नोंथाङा दान्दिसे नेथ' आङो जुथिका ब्रह्मखौ नागिरनो बिथाङा बहानो दङ। हेलो हेलो बे जुथिका ब्रह्मनाव नायबायना जोंहा मेथाइ रोजाबगिरि। औ नंगौ। गिबि गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय बिनानाव। दे आदा दे, थेंक इउ। दासान्दि न'खरावथ' गासिबो थिगैनो दं? औ मोजाङैनो दंजोबो गासिबो दा। औ दा नोंस्रा न'खराव बेसेबांसो सुबुं दं? जोङो दा साथामानोल', आंनि हासबेन्ड, ओमफ्राय आं, ओमफ्राय फिसाजो सासे। हासबेन्डआ मा साख्रि मावो? स्कुलावहाय। औ मास्टार। औ नोंसा बाबायाथ' एकदम आगोलनि पुराना रेडिअ आर्टिस्ट नङा होमबा? औ तरुन ब्रह्म। तरुन ब्रह्म, नों बिनिनो फिसाजो जाहैबाय। औ आं बिनि फिसाजो गेदेर। ओमफ्राय नों हाबा जानानै मुसलपुराव सफैबाय? मुसलपुराव हाबा जायाखै, दा बावसो दंगासिनो थायो आरो। बेहाय थायो? एसे बे टिहु खाथियावसो आंनि हाबा जानाया। औ दा ओमफ्राय नोंसोरो सानैबो मुसलपुराव थायो दा। मुसलपुराव। आच्छा, आं नोंखौ फन खालामनाय जाहोना जाहैबाय, नोंथ' गोबाव समनिफ्राय बर' हारिमुजों लोब्बा थाबोनाय सासे देंखोगिरि। औ। बायदि मैया एलबामबो खालामबाय नोङो, बायदिसिना स्टेजफ्रावबो मेथाइ रोजाबो। खालामोमोन। औ। आं बेफोरनि सायावनो एसे एनै सावरायगोन नोंजों, बेनि थाखायनो आं नोंखौ फन खालामनाय जाबाय। दे आदा दे। गिबियाव औ। नोङो स्टेजआव रोजाबग्रोनाय ना अडिअ'आव रोजाबग्रोनाय? आं गिबियावथ' स्कुलफोरनि प्रग्राम जानाय, कलेज प्रग्राम बिदियाव रोजाबोमोन। बिनि उनावहाय जेबि प्रडाक्सन मोनसे दंमोन जोंहा, हम प्रडाक्सन आरो। बेवहाय मोननै अडिअ ओंखारदों, माबायावहाय 2005 आरो 6आव। ओमफ्राय बेवहाय फार्स्ट रोजाबदों मिनिखैरियावहाय आरो, मिनिखैरि अडिअ केसेटआवहाय। बेवहाय रोजाबग्रोनाय जादों, हम प्रडाक्सन, बेयो जेबि प्रडाक्सन। फार्स्ट बेहाय रोजाबदों आरोखि नोङो? फार्स्ट बेवहाय। ओरैनोबाथ' आं माबाफ्राव प्रग्राम ओरैनो फिसा फिसौ बे कलेजनि माबा जानाय बिदि स्कुलफोरनियावहाय रोजाबखायोमोन। ओमफ्राय आंनि रापखौ नुनानै बिफाया आरो आंना प्रडिउस खालामबाय। बे जाहैबाय जेबि प्रडाक्सन मोनसे खालामनानै। बेयाव बेसेबां खैथा मेथाइ रोजाबा नोङो? बेवहाय दोंथाम दङमोन मिनिखैरियावहाय। आदै गौतमजों, ओमफ्राय बिग्रायजोंबो दंमोन, आदै बिग्रायजों, ओमफ्राय मोनसे आंनि सिंगेल दंमोन आरो। बे सिंगेल मेथाइखौथ' नों बावाखै ना बावबाय? सिंगेलखौबो बावाखै। एसे रोजाब जायो नामा दा रायजोफोरनि थाखाय? सिंगेलखौ ना? औ। आदै गौतमजोंबो खननाय दंमोन, बै आंनि मोजां मोननाया नैबे रजेयानो होननाया। औ। बियो मोनसे अबेबा सिनेमायावहाय लाजादों। जायखिजाया नों माखौ मोजां मोनो? दे। एसे रोजाब जागोन। औ दे। आंनि मोजां मोननाया नैबे रजेयानो, आंखौ मुहि होनाया नैबे सनायानो, जेरावखि नाया बिनिल' महर, फाग्लिसो जाबाय आं। बे मोनसेमोन आरो। बेखौथ' खोनादों, बयबो खोनादों। बे मिनिखैरिनिमोन। ओमफ्राय आदै बिग्रायजोंबो दंबावोमोन मोनसे, बियो माबा जायाखै, अडिअ'आवनो थाबाय। बेवहाय आदै बिग्रायजों दंमोन आरो। ओमफ्राय सिंगेल दंमोन मोनसे। बिग्रायजों दंमोन? औ, सिंगेल दंमोन बेवहाय मिनिखैरिनि बियो। माबा सिंगेला ओरैमोन आरो। थाखोमा
लाखोमा लाखोमा लाइजाम लिरो आं रोजे नोंनि थाखाय मानि हरगोन मा फोरमायहरगोन आजोनि गोसो आंनि आदा दीपक कुमार रामसियारिया माबानायमोन बियो लिरनायमोन दीपक रामसियारि दीपक कुमार रामसियारि दा सिनेमाफोर माबायोना बेनो लिरनायमोन आरो ओमफ्राय बेनो टिउनबो होनायमोन बेखौहाय नोंनि गिबि एलबाम बेयो ओमफ्राय बिनि उनावहाय एलबाम ओंखारबावाखै होमबा बिनि उनावहाय आरो गोनो गोथो फैबावदों गोनो गोथोआव बेसेबां रोजाबा खैथासो गोनो गोथोआवबो मोनथाम दंमोन आंनिफ्राय मोनसेया जेंसि सिनेमायावहाय बे दीपक कुमार रामसियारि आदायानो लादों बेसेबा गोबाव जाबाय होननाया बियोहायखौ दाख्लैयो माबायावहाय ओंखारलांबाय बेयो जेंसि सिनेमायावहाय बेखौ एसे रोजाबजायो औ दे बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयैया बेसेबा गोबाव जाबाय नोंनि खौरां मोनैया बबाव दं नों अनजालु माबोरै दं हारसिङै बेमोन आरो बेयो सिनेमायाव ओंखारलांबाय ओमफ्राय बिदिनो दङ अडिअ'आवहाय दंजोबो मायाबा ओंखारदों मायाबा ओंखाराखै एलबामफोर बिदिनो सिनेमाफ्राव दङ बिदिनो दङ ओमफ्राय दङ गोबां दङ अबेबा सिनेमायावबो खनबायमोन आं बाराहाय बिदि गोसोआवबो गैलायलांलासो बावबायसो थेवब्लाबो आरो माबाफोर गोसोआव दंबावो नामा मेथाइ आंनिनो नोंनि दङ दंनायालाय बे गोथाङैनो दङ सिंगेल दंमोन बेबो आइया फरायसै रायसै आदा बाजै नसै नसै बोरैहाय बावलायलांबायसो आं गानफोरखौनो एसे द्रप थानायबो जाबाय बे माबानिफ्राय बिदिहाय आरो आरोखि हाबा जानायनिफ्राय एसे माबा जादों थारमाने फेमिलि बे माबा ओंखारबाय एसे प्रब्लेम खामानियाबो एसे बांबाय बिदि जादों आरो आচ্ছা जायखिजाया नोङो आरो नोंनि अनगायै नों सोर आर्टिस्टनि मेथाइ रोजाबो जों जेनेबा फिमेल आर्टिस्ट पपुलार आर्टिस्ट जेनेबा सुलेखा आब' मेनका दङ ओरैहाय आरो सोरनि मेथाइ रोजाबो नों स्टेजाव आं बांसिनानो आब' सुलेखानिखौ रोजाबनाय जायो आरो बेनि जायखिजाया नों माखौ रोजाबो सफा दोंनैसो रोजाबजायो एसे ओमफ्राय आब' मेनका बिदि बेफोरनिखौ खननाय जायोमोन बेखौ रोजाबजायो एसे आब' सुलेखानिखौनो दोंसे खनना होनि बेखौनो ज्राव बेबो ला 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 खोलो खोलो बारनाय बारा मानि रादाब लाबोयो खोलो खोलो बारनाय बारा मानि रादाब लाबोयो आंनि जिउ सोलेराव मादि सारा होनाङो आंनि जिउ सोलेराव मादि सारा होनाङो खोलो खोलो बारनाय बारा बेफोरबायदि आरो अनेक दं बिदिनो एसे मोजां मोनो आरो सुलेखा आब'नि बबे मेथाइखौ स्टेजाव रोजाबो बोदोर जाखोमानो गोसो बेखौ एसे होजायो दे बोदोर जाखोमानो गोसो खाथिं बायनाय जाखोमानो बोदोर जाखोमानो गोसो खाथिं बायनाय जाखोमानो जायखौबो लाहांदोनहां बेखौ लाहांदोनहां बेखौनो गोसोखांनानै आं बोरैबा मोनो माथो लाजिखांनाय मोनो माथो जुलिनि खोथाखौ गोसोखांनानै जुलिनि खोथाखौ गोसोखांनानै बेफोरबायदि आरो सोर लिरनायमोनबा मेथाइखौबा सोर लिरनायमोन आं बे मेथाइनि माबाखौ लिरना दोननाय जायाखै बेयो गोबावसैना मेथाइयाबो
ओमफ्राय आं बेफोरखौ स्टेजाव खनोमोन आरो एसे आगोल सिगाङावहाय आं एसे गोसोआव दं बे मेथाइखौ सोलिदो लिरोमोन नामा नोंहा इखौ मेथाइखौ लिरनाया इखौ फैलाव बसुमतारी ओंखायनोथ' नोंनो आं आं बेफोरखौ बिराद मोजां मोननानै स्टेजावहाय खनो गोबावथ' जाबायना मेथाइआ बिराद गोबाव जाबाय थेवबाबो आं मोजां मोनथारो मानोबा मोसाथावथावना मेथाइआ मोसाथावथाव नोंनि मेथाइफ्रा बिदिनो मोसाथावथाव जाखायो नालाय आं एसे आन्दाज मोनखादों ओमफ्राय आङो माबाखौ लिरना दोननाय जायाखै दे आंनाव माबा अडिअ'आबो दङ नालाय अडिअ'फ्राबो दंखाजोबो नालाय ओंखायनो आदसा आरो हले देखायनाय जादों बे मडार्ना जाहैबाय जेनेबा दाथ' बैसागु बोथोर बैसागुनिथ' प्लेनिं दं नोंहा सोरबाफोर लिंहरबाथ' रोजाबहैनांगोन बैसागुथ' रोजाबनांगोन बैसागुखौथ' रोजाबोमोन रोजाबनाया बेबो निजाहाय आंनि बिदि पार्सनेल खननाय गैया गुबुननिबाबोथ' रोजाबनांगोन नोङो गुबुननिखौनोथ' रोजाबनाय जायो आदसा बेखौ जों लास्टआव रोजाबनोसै बैसागुखौ सिगां एसे रायज्लायग्रोनोसै दे जेनेबा अट' एलबाम बानायबाय नोंनि मिउजिक डाइरेक्टरफोरा मेरला दङ नङा होमबा दङ सोरखौ साबसिन मोजां मोनखो नोङो सोरखौ साबसिन मोजां माने मोजाङाथ' आंना हरेस्वर आदै दंमोन मिउजिक माबानायावहाय बेनो बांसिन खालामजादों मिउजिकआ ओमफ्राय हरेस्वर आदैनि उनावहाय खगेन बे आदैनिनो फंबाय खगेन आदै खगेन ओमफ्राय अमर बर' बे साथाम बिसोर साथामनोहाय बांसिन होनाय जादों आरो बांसिन होनाय जायो नालाय गासिबखौबो आं मोजांखौनो मोनदों मोननायालाय बिदि पार्सनेलि सोरखौ मोजां मोनदों बिदि गैला आरो मोजाङा बेखौ खोनाबा बेखौ मोजां मोनो बेखौ खोनाबा बेखौ मोजां मोनो बिदि जाहैबाय ओमफ्राय नोंथ' जेनेबा मानसियाथ' एक्ट्रेस बायसायानोमोन नोंथ' एक्टिं खालामासै एक्टिंखौ आं एसे मोजां मोनोमोन आरो ओमफ्राय बिदि सुबिदा मोनासै गेजेरावहाय एसे एनै सोरबा बिदिनो कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिदिनो गोबां उसुबिदा जानायनि जाहोनाव गैया बिदि खालामनाय जायासै माने एक्टिं खालामनाय जायासै आरो एक्टिंआवहाय थांनाय जायासै खालामबालाय एसे आंबो एसे इन्ट्रेस्ट दंमोन एक्टिंआवबो नोङो अडिअ माबानि भकेलनि क्लासफोर लादोंमोन ना लादों भकेलनि क्लास लादोंमोन आङो ओमफ्राय बिसारतखौ कमप्लिट खालामनानै थानाय जादों कमप्लिट खालामना दोनखाबाय बेखौ खालामनाय जादों सिगाङावहायनो बे जेला आङो अडिअ केसेटफोर बानायबाय थादोंमोन बे समावनो आरो नोंना फोजोबखानानै दोनहैनाय जादों बेखौ गोबावसै ओमफ्राय मा होनो फरायनाया नोंना बेसेबांसो जाहैखो फरायनाया आङो ग्रेजुवेट जाद्रायासै आद्रा थाहैबाय आচ্ছা जायखिजाया नै दाथ' मेरला आर्टिस्ट दङ मेरला एक्टर एक्ट्रेस नङा होमबा दाथ' बिसोरो आंनि नुहुरनायाव बे मेथाइ रोजाबनानै एक्टिं खालामनानै मिउजिक खालामनानै बा फिल्म डाइरेक्टर होनानै जानो हानाय जायाखै नङा होमबा थोजासे जेरै नांगौ ओरै मोनाखैथ' आरो बिनि जाहोनखौ नों मा सानो बर'फोरनि गेजेराव आरोहाय ना बर'फोरनि गेजेराव मा खालामबा जानो हानाय जागोन जेनेबा जों आंथ' बर'नि माबाफोरखौ ओरैनोथ' मोजां मोनो ओमफ्राय बांद्राय आं बेकग्राउन्ड माबाखौ जोंना फिल्डआबो फिसाना बेफोरबायदि जाहोनावहाय गोबां दंबाबो जेनेबा गोरों गोराफोर बिदिफोर दंबाबोथाय बिदि माबा बांद्राय चान्स मोनाना आरो बांद्राय एक्सेप्ट खालामजाया फोथाराबो गुवार नङा जोंना बर'नि माबाफ्रा बिदि जाहोनावहाय बिदिनो आरो दंबाबो टेलेन्टआ दं खिन्थु खोनासंग्राया खम नायग्राया खम बेफोरबायदि जाहोनावहाय नोङो गुबुन माहारिनि मानसिया नाया गुबुन माहारिनिफ्राथ' दा नायबाङानो नायो दाना एफा एनै बांसिन माबाबो जाबाय नालाय बेफोरबायदिनो जाहोनखौ सानो आरो आं जेनेबा बिदि टेलेन्ट दङ जेनेबा जेरैहाय दा नों मेथाइ रोजाबगिरि नों मोनसे फिल्माव मेथाइ रोजाबबाय फिल्माव रोजाबबाय बेनिफ्राय फिल्मा 10-15टा पेन्डेल गानानै फुजायाव पेन्डेल गानानै स्रिज' हाबना थाबाय जायनि जाहोनाव प्रडिउसारा
माने थोजासे फैसा मोनासै लसकान जाबाय बेयावनोथ' बिदिनो जाहैबाय बिदिनो जाहैबाय दा बिनि जाहोना मोनसे दंबावो जेनेबा जोंनोथ' मिनि सिनेमा हल जुदि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव 10तासोहै 10ता औ अब्लाथाय सिनेमाया सोलिगोन मानो सोलिया सोलिबा मेथाइया सोलिबाय रोजाबग्राया थाइसे थाइनै मोनबाय सोलिनो हानाय बयहाबो जायो आरो जेनेबा बेफोरबायदि जुदि खालामनो हायोबा बेनिनो डिमान्ड खालामबाय दं दाबो होआखै आरोखि दा मा जायो जेनेबा बेफोरबायदि खालामनो बयबो समानै सोलिनो हानायनि अबस्थायाव फैगोन आरोना बिदि जाहैदों खोथाया आच्छा दा बे मुल प्रब्लेम जोंनिया बे मोनसे ओरैनो मानसियाबो खम ओमफ्राय ओरैजा जों माबा सुबिदायाबो खम मानसि खम फोथारा खम नायग्राबो खम गासिबो जेनेबा गासिबो खम आरो दस्रा जाथियाथ' बेफोरबायदिखौ जोंनिखौ दासो एफा एनै नायग्रा जाबावदोंना बिनि सिगांथ' जेबोआनो जोंना एसेल'थारना जायगायानो दा ओंखायनो आंनि मथे जोंथ' जाथि गरा जानानैबो लाब गैया बे आर्टिस्टफोरा गुबुन माहारिनि मेथाइफोरखौबो प्रेक्टिस खालामनानै फ्लुएन्टलि रोजाबनो हानाय जानांगौ हिन्दी असमिया बागानिया नेपालि दाथ' बिदिनो नांथारगौ जाथारनांगौ आरो बिदि होमब्लासो नोङो गुबुन हादोराव गुबुन जायगायाव बास्लायनानै प्रग्राम खालामहैनो मोनगोन जेरावबो सोलिनो हानाय आरोना जोंनियावल' नङा अब्लाथाय थांनो हानाय माने सोलिनो हानाय जाहैगोन आरोखि नङाबाथ' टेलेन्टेड आर्टिस्ट दंना जोंनावबो दङ सोरबा आरो बेफोरबायदिखौ जेननानै थानाय बायदि जाहैबाय जेबो गैया आरो जोंनि फोथाराव जेनेबा ओरैहाय बेफोरबायदि सोलोङासै नालाय बियो बर'ल' रोंगौ होननानै थानो गोनां जाबाय बिदिनोथ' बे गुबुन माहारिनि मेथाइखौबो प्रेक्टिस खालामबाय थायो बे अब्लाथ' आरो बे गुबुन माहारिनि स्टेजावबो मोनगोन ना मोनो जेनेबा आं फिसा मोनसे एगजाम्पल आं सासे मेथाइ रोजाबगिरि एक्टिंबो खालामो आं नायो नोंनि भिडिअफोरखौ आं नायखाजोबो सिरियेलाव एक्टिं खालामनायनि थाखाय आङो गुबुन ओरैहाय एसामिस एरियाफ्रावबो दा थाइसे थाइनै होनानै लिंहरो बिदि जाहैबाय फिल्डआ जाबाय जेनेबा फिल्डआ गुवार जाहैबाय आदाना मोनसे मोननै बारायबाय आंनिया नोंना फिल्डआ बारायसिनबाय सानखायो बेफोरबायदि हानांगौ आसलथे दा बयबो जानांगौ आंनि मथै आरोखि आच्छा बे जों सावरायबाय एसे गोथौयैनो सावरायबाय बैसागु मेथाइखौ रोजाबनानै जों सानैनि सावरायनायखौ फोजोबनो नाजानोसै दे आदा दे जोबनायाव आबो सुलिखानिनो मेथाइ बेबो आं बेखौबो स्टेजाव खनो सुलिखानिखौ बांसिन खननाय जायो ओमफ्राय मेन'कानि एसे दङ बिदि आरो ओमफ्राय आं बैसागुखौ बिनिखौ दोंसे खननोसै आं निजा बागै बिदि पार्सनेलि खननाय जायाखै नालाय दे लागाव मेगनजों थिरल' गावनाय हाया दामोन फेसनजों रायज्लायबायनाय नै आदामोन बिखा गेजेराव सुगोनां हाबाब सिपि गंफ्रामबो गब्लं गोनां मेगनजों थिरल' गावनाय हाया दामोन फेसनजों रायज्लायबायनाय गोजोन्थों आदा दा बैसागुआथ' फैथारनोसै आदा आंनि चेनेलनि थ्रुयै रायजोफोरनो माबा गाहाम हामलायनाय बावहरो नामा एडभान्स बैसागुनि बैसागुआ फैथोंसै बिदिनो मोजाङै मोजां सोलिलांथोंसै बयबो रंजा बाजायै खुंलांथोंसै दा जेबोथ' प्रब्लेम गैथ'ला बेमार आजारफोरनि आं बेखौनो हास्थायो आरो बयबो एकदम गोसो मोदोम होना रंजाथोंसै नङा होमबा नांलाय खमलाय दा खालामथों गाज्रि माबाफोर दा फैसै बेमार आजारफोरबो बिनि गेजेराव गोबां गेप जानानै थालांबायना बोसोरनै बोसोरथामा बिनि थाखाय आरो दे होमब्ला जों सानैनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै बिनानाव दे आदा दे नोंनि साननायफ्रा जाफुंथों नोंनि सिमांफ्रा जाफुंथों बिनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो सास्रि हरदेरनाय जाबाय बिनानाव दे आदा दे गोजोन्थों दे होमब्ला दे जुथिका ब्रह्म तुरुन ब्रह्मनि फिसाजो बिथाङा हाबा जाबाय बिथाङा दा मुसलपुरावनो थायो जोबोद मोजां मेथाइ रोजाबो बिखारत पास जायखिजाया नोंथांमोननोबो फैसालियाव जौस्राङाव नोंथांमोननि प्रग्रामफ्राव नांगौब्ला लेंहर जायो थ' बिदिब्ला
जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबसै रायजोफोर आरोबाव फिन खावलायहरनाय सोरबाफोर दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आंबो थाइसे थाइनै फैसा मोनथों आरो भिडिअ खालामबाय थानो गोहो मोनथों बिदिब्ला एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि